हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आइ होप आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। स' दिनै जोङो थांनो नागिरदों दारागाव पिकनिक स्पट। फार्स्ट टाइमनि थाखाय आंबो दारागाव पिकनिक स्पटखौ नुफेराखै लोगोफोर। स' नोंथांमोनाबो आंनि ब्लग्सखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै गालां, भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो नुयो आरो ना आंनि ब्लग भिडिअखौ, जाहाथे आं बेफोरबायदिनो मोजां मोजां गोदान गोदान ब्लग भिडिअ लाबोबाय थानो हायो। ओरैबायदि हंखर मंखर ओरैबायदि आथुर जाबाय आरोना, थेवब्लाबो बेनि गेजेरजोंब्लाबो सम दिहुननानै ब्लगखौ स्टार्ट खालामबाय। स' भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। स' दायो आङो बे समाव गेरेमसामोननि न'आव दङ। गेरेमसाखौ आं दा नेगासिनो दङ। स' जोङो थांनायावनो नै 11 रिंगा जाबायानो। जों गासै 6 जोन थांगोन। स' नै बेवहाय बन लादों एसे बेदर हांनानै जानो थाखाय। आरो नैबे आंनि जिरायग्रा लाबोफादों आङो। बेवहाय दारागावआथ' दैसो नालाय, स' दैनि सेराव बा दैयाव जिरायनानै थानो हानायनि थाखाय आरोना लोगोफोर। स' या माथो बुंबावनो, ब्लग्सखौ आं स्टार्ट खालामबाय। मा हगारनो गामसाजों हाबफैनांसिगोन लानो होबाय फालि गांसेखौनो लायाखै। माबासो दङ, बोरायसो बोरायबाबो जायफ्रा नै फाल्थु मानसि साला नै गाइस, बिराद फाल्थु इयो ना। ओरैबायदि खस्थ' जाबाय आरोना। दुनियानि बादुला माखानो इयाव जमा जाना दं नै रितुलाखौ। एलियान बायदि नुलायदों। माबासोथ' मुसलपुर।
Hai. Tuh, Lê. Ôi, đi không này không đâu. Đi cái đi không đâu. Thằng bốc khóc gì. À, có khác là lama thế này. Condition ạ. Soki Tangrama ha. Experience đấy bao là yuk. Ini lang satunya kemana? Ang Soki vào phía mình. Ang बिदिनो मिथिबाय फैयामोन दारागाव खायसो फैदोंमोन Daरागाव खाथिसिन जायोना एसे. नोङा सकियाव आं थांखांनायखाय बाबायमोन. दारागाव थाङा थौ yen थांसै जोंहा. थौ इयाव जानोसै गासिबो इयाव थौ बेनो मोजां ओंखारदो. आं फैयालै दारागावनि दंहायो दैया फैखालामोन दारागावनि आं फैहानखाबाय थादोंमोन बैनि कारा गिदिंबाय सं बिदि लामा दंबाय सं दा. Ê thâu, kirim thâu. बैलाय कारा गिदिंदो इदि लामा. सखि थांगासिनो बे दैमाफ्राथ' खस्थ' बाथाय दं थांनो हायाखै Elah. जोङो साथाम माने गारि गंथाम सयजन जिरे Guys, जोङो दासो नै माने आं दहायनिफ्राय ब्लगाव होनगासिनोमोन माबा दारागावसो होनगासिनोमोन नाथाय प्लेना केन्सेल सकि पिकनिक स्पटसो मोनफैबाय नै टाइमा नै 12:38 जाबाय एन्ट्रि पास लाखांबाय नै गेट पास लाखांबाय सानैसोआ बैहाय माबा मोनसे जाग्रा लायनो थांदों नै बनाबो जोंनिया फाइटार बिर होलायोलै मृदुला बाब्रे बापारे नोंसोर बनखौ लाना स्ट्रेस खालाम बेन गारिखौना नोंगो र' नोङो मानसि क्लेम खालामो इमान मोजां दि जाबाय बियो मानसि क्लेम खालामो आं माबा पुलिस बाय पसेस दानिया वान टाइम मोनो ना वान टाइम मोनो पुलिस बेयाव जाबाय ओइ मेकारफोरनाव मोनो माबायाव इयो गारि Sana sosial नुबाय गेटखौनो ओइ नायलै है बिदि जायो गेटखौ नुवासै सकिनिखौ ए सिगाङाव मोनहैजोब्बाय जों लास्टआवसो दङ नै सेकेन्ड गेट मोनहैयो हाबोबाय अके नर्मेलाव खेबोलै स्टेबलाइजिंआनो गैया
बिथांमोन आरो लोगोसे आं आइया केमेरानिया साइड साइडनिखौ माबायदि नुजोबदो दा लेथ्रा थांदो नै फुलाला जाजोबदो iyo naik दैमाया oi naikलै हाजोफोरा इमान गोजौ गोजौ गिदिर गिदिर नै वाव गोजा नांला दे गोजाथ' नांला Nurun मा बुङो मा बुंनो माबायदि मोनदो इयाव फैनानै बिदिनो माथो बुंबावनो जेबो नांखो लाना भिडिअ इयाव फैनानै सान्दुं खामसा जाजोब्बाय जोङो ओमफ्राय जोङो दा दुगैनो रेडि केमेरा लानाय जायाखै रेडि आं दा गस्ला लंपेन्ट गानस्लायनोसै ओमफ्राय बारस'नोसै खिन्थु जायगाखौ आं आरामसे दैयाव जलायना जानो लुबैबाय दोननो बेखौ जाग्रोनो औ इयाव दैयाव जना जाफैनांगौब्रा लाबोनानै ये स्टैंड लेके आया हम घर से उधर देखो नदी इतना साफ पानी है Nurun ke ini नुखादों दासो जिरदोलै खामनाय मोनामलायदो गारदो गारबोदासै गोदान माबा नोंसोर सानैया खाथि खाथि फट' लादो फट' लाबो जागोन मोनसे फट' ला मोनसे इयाव फट' क्लिक खालाम सिनर आंनो हरना दोन दा नै रायजोफोर बिथांमोना नै बियार लोंदो बियारा जोंहा नै एसे लोंनोसै मालायफोरा माखौ लोङो जोंहा माखौ लोङो निरामिस गोजा एख' गैया आंखौबो देखायबाय ना दे
खोथा माबायदि मोनदों इदि बरिया नङा नोंसोरो ओइ थांलै जों माबा मालिकफोरा माबा जायो होनदों है सिख्ला बायदि जाबोयो सिख्ला बायदि जाबोयो जाबाय नुमायमोन आं दे बिया नै गाइस मोनसे दरसे दानानै मोननाय इसे आं रायजोफोर आं दा दरसे जायांदो आरो ना सानसे दोंसो थांजायखिजाया खस्थ'थार जायो थांजाय खिन्थु खस्थ'थार जायो मोनसे थांजागोन बरिया गाइस जोंनि इयो very tasty delicious खानायखौ थब्लाब्ला लुयो खोमा गाइस मानो होनबा आं दैयाव बारजुमदोंमोन ना खेबसे नै जों नायनाय दं जानोसो दरसे नायनायनोसै टेस्ट दैमालु बरिया खिन्थु जों पिकनिक जानायावबो सिख्लाफोर जानाय बायदि मोनबाय आरो लांनाय लांजोबनाय गैया दोनना दं इयो खावसे दोननायखौ लांबा होननानै बेदरा गलांजोबा मा बोरो सिखा फिसायालाय अ सिख्ला फिसाखौ जों खनबावो न' अबेयाव दोनखो नोङो जोङो आलु होनानै बरिया जादों जानो जायगायासो बेयाव दसे खस्थ' जादों जायगाया इयनो दोनबाय दङ बेनि सिगां फैलाय बेखिजा दं दोननांगोन ओइ दै बथल लुनानै बेखौ दोनखौ स्पिडआव yang ना oke नोंना नैमोन आं मोनसे लोंखांबायानो दे आं माबा मोनसे नों लोंनायाव बेयाव नै आं लोंनायाव ini getar दा ओइ नै नांबाय बाला सोरनि फिननाय माथो लुवाखै मासं नोंना नि ये लाखिजा ओमफ्राय Nebra, Om, जानाय माना नोंथाङा मा लोंना होनना फैदोंमोन दा मा लोंगासिनो दं ओइ खुलुमना हर ओरैबायदि मोजां सोरगिदिं हाजो हाला सारि सारि दाउमा दाउसा बिफां लाइफां बेनि गेजेराव अमानि खाजि बेनि गेजेराव गरम जानि गुथि बिदि नङा र' नोंथां माबायदिमोन द' गाज्रिलै नैबे बेदर रुग्रामोन बिथा बियार लोंनाय दं गैया मोनदिया नैबे सानाया मिरामिस दं बेदर जाया मानो होनबा जोङो बेदरल' जायो खिन्थु लोंनाय गैया बेदराथ' गासिबो जायोमोन जानाया दा गैया एसे जाया मालाय दिनै रबिबाराव मिरामिस मा न'ला जाख' खनसे दुगैनायावनो नै आं दा बियार लोंदो गाइस जार गैयि बियार kita tuh lori ya. Pasti nak tenang musuh. Tenang ya. Iya tuh nih. Lah itu nggak baca. Ini kau nih. Kamu tuh ngambil ya? Nang baca dia sana kayak gini. Kalau ini mah bela ya kalau ya. Ini saya tayar dulu nih. Eh, golang kan? nah ya tahu. Action penting bra. Biar nak dulu ya. Eri tuh nih, eri tuh no. Nu pun lama lama. Biar lama ya. Oh tuh murah mana? Kan udah deh. Ini ya. Azau, nanang lah dia mbak. Kita makanya malah teh malah. Wah ini juta ada cilik. Ini bedor songbane. Tapi kita ada nih. Motor ini apa? Budon tu nak kabel ibu nama budon. Sini dulu ya. Ini lah. Iku nih, iku juga tu. Imam bos tu mana sulte? Gogra dia usung tak gimana? Kamu juga rakyat kamu nih? Le ya bos jangan song. Ya bos mudah. Itu rakyat kalau mana? Itu rakyat kabur nanti kita ini. Oh, kos lah kami lagu ni ya. Ada deh. Kos. Video lah, video. Hai guys, जोङो नै दा दुगैगासिनो दङ।
Ôi, kia đẹp thật. Ini kuatin nggak? Hai guys, जों दा दैयाव दुगैगासिनो दं. Ayo mau bayi. Tanglay jeng. Pesannya apa di rumah? दै थाङा मोजाङा Oi, ke tong abri amna tuh. थांसै बा Ayo kon siap nih rumah. जाला Ego siap naik. Usahakan juga. Guys, so guys, जोङो दायो दुगैखांबाय माजों दं क्वालिटिखौ so guys जोङो दायो दुगैखांबाय ड्रेसबो गानखांबाय जोंहा दुनियानि सब साइड दैले सानैया बैहाय दङ नै ओरैनो सासे गोलैनायखौ नुनो मोनदों नै so नै गेरेम बिथां लान्थि बसुमतारी नै मृदुल बिथां खावलाय हुगारस्रोग्रा नै माबा निपु बिथां दैखौनो सेरेबनि फाबोना लोंग्रा स्प्राइटखौनो स' ओरैबायदि समायना गुफुर बिउटि प्लास होनाय बायदि मोनलायदों गाइस बिथांखौ नाथाय बिउटि प्लास होआखै नै गाइस स' आंनि आखरिया नै दै हाबबाय दैयावनो गानजानानै नै बिथांमोना दुनियानि सबसाय माने लेटदाव आरोना नै नायनो हागोन Aja malah isi duginanai. Aram jawain mana? Ece kacau. Ora. मिडिल एक्सपिरियेन्स आनो लाबो बिदिनो कमप्लेन जिरबाय लोगोफोर जोङो दायो थांसै जों पार्किंआव मोनफैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनो नैबे आसि थाइनैखौ नुदों नोंथांमोना नै ओजों दं मिस्टार गेरेमसा बसुमतारी मिस्टार फरेस्ट गार्ड नै दैमालु फरेस्ट गार्ड मृदुल मास्टार ओजों नै माबा निपु देवानि दङ स' नै गासैबो गोसो गोथारै दंजोबो मा होस्रांबो दिसुले अ माने माबा जाबाय खोमा थांसै Bade bade. Fini. हमनाय आं बेग बानायखो एसे रायजोफोरनो दिन्थिनि आं माबायदि बेग बायो नायनानै गोजौआव गारखोनानै मानांगौब्रा है बे जाबाय आंनि स्टाइल माबा बुङोबा बुंदो स' दान्दिसे उनाव नुबावगोन एसे दिन्थिलांबावनोसै आङो गोसो जाबाथाय जुदि गोसो जायाबाथाय होनजोबनोबो हागोन स' गाइस बेफोरबायदिनो जों फैयै माने बृन्दाबन हटेल जाय सिलभारि सेराव दंमोन स' बेवहाय जोङो हाबफैदोंमोन ओरैनो साहाफोर लोंलांनोसै होननानै स' बेनि सिगांबो जोङो निकासियाव हाबबोखादों आरोना लोगोफोर मम' जाबोदों स' बेवहाय आं भिडिअ फुटेज लानाय जायाखिसै स' बेवहाय आं भिडिअ फुटेज लाफैबाय आरो लोगोसे ब्लग्सखौबो एसेयावनो फोजोबनोसै होननानै आङो
लास्ट क्लिप मोनसे लादेरबावनायसै स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो स' भिडिअ इडिट बानायनो ओरैबायदि बरिं जाहैदोंना न'आव फैनानैथ' इडिट खालामदो बाट थेवबो अखानायैसो आं इडिट खालामनाय जाबाय भिडिअ माखाखौ मानो होननानै बुङोब्लाथाय ओरैबायदि मेंनाय जाफैदों स' बेनिखायनो जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं नोंथाङा बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय था